जाहैबाय माने आंहा माखासे फैसा मोननांगौ दं प्रकाशनाव आरो प्रकाश इउटुबारा फैसा लादोंमोन नालाय बे फैसाखौ आङो रिकभार खालामफिननो थाखाय आङो मोनसे खुलुमबाय रायजोफोर जोंनि बुहुमाव बयनिख्रुइबो देरसिन जिनिसा मा होननानै सोङोब्ला बयबो एन्सार होयो जे माने फैसा होननानै खायसेया बुङो अनज्लायनाय होननानै माने मोननै जिनिसखौ बांसिन बयबो एन्सारखौ होयो आरोना बयनिख्रुइबो देरसिन जिनिसा जाबाय फैसा बा अनज्लायनाय होनना बुङो दा जोङो मिथिना मोनो जे माने बयनिख्रुइबो देरसिन जिनिसा अनज्लायनायानो बयनिख्रुइबो देरसिन जिनिस फैसायाबो नंगौ नाथाय फैसाया देरसिन जिनिसबाबो बियो खैफोदाव लाबोनो हायो आरो दावगाहोनोबो हायो नाथाय अनज्लायनाया जेब्लाबो दावगाहोगोन बियो माब्लाबाबो खैफोदाव लाबोआ थिग बेबायदिनो जोंनि बर' इउटुबार प्रकाश नार्जारिखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो जानांगौ बिथाङा माने बड'लेण्ड मिसन सोदोबनामा बिनि चेनेला बेनिफ्राय बियो जाहैबाय मा सासे लोगो बिपुल मुंनि लोगोनिफ्राय फैसा लादोंमोन फैसा थार लाथ'दोंमोन ना लाथारदोंमोन ना मा सिस्टेम लादों बेखौ जों मोजां मिथिया दा ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जानायलाय आंबो फंनैसो बुंनो ओंखारबोबाय जे ओरैबायदि बाहायदों माने बिपुला गावनि फेसबुकजों माने भिडिअ हगारदोंमोन गित माने हरफिनाखै बेफोरबायदि बुंदोंमोन मब्ला लादोंमोन बेसेबां लादोंमोन बेफोरनि जेबो माबा गैया किन्तु लादोंमोन आरो हराखैमोन दा बिदि ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामनायनि गेजेरजों बिथाङा हरबाय होननाबो क्लियारिफिकेसन होफिननायखौ जों नुनो मोन्दों आरो दा प्रकाश नार्जारिया जोंनि बर'नि सासे गेदेर इउटुबार माने 2.5 लाखसो जानांगौ बेनि साबस्क्राइबारा बिनिफ्राय बियो गोबां यार्निं मोनो आरो आन्दाज माने यार्निं मोनो बियो नाथाय बिपुलनिफ्राय लानाय रांखौ मानो होफिनाखैमोन बियो कारना मा बा बियो जाखुमा नायदोंमोन नामा माने गोसोआव जाखांफैयो आरोना बेथ' इउटुबनिफ्राय यार्निं खालामगासिनो दङ बिपुलनिफ्राय जा रां लादो बेखौथ' होफिननो हायो मानो होफिना लासिनो ससियेल मिडियानि गेजेरजों लासिंसिं खालामजानांगौ जाखो बे ससियेल मिडियानि गेजेरजों जुदि लासिंसिं खालामामोनब्ला बे प्रकाश नार्जारिया बिपुलनो रांखौ हरामोन नामा बेफोरबायदि गोसोआ माने कुइसना जाखांफैयो जोंनियावबो दा बिथाङा माने लोगो थानायखाय पावार थानायखाय फैसा थानायखाय माने बियो माने मा बयनिख्रुइबो देरसिन जिनिसानो आंनियाव दङ ओरैबायदि साननानै माने बाहायदोंमोन नामा माने आं दहायनो बुंदों फैसाया देरसिन जानो हागौ नाथाय बियो खैफोदावबो लाबोगोन दावगाहोगोनबो जेब्ला अनज्लायनायखौ नों देरसिन खालामना लागोन अब्ला बियो हदाय सानफ्रोमबो दावगानायखै लांबाय थागोन लामाखौ दा फैसाखौ देरसिन साननायनि थाखायनो बिथाङा खैफोदाव गोलैबाय आरो बिथिंजा माने नामा इसेबाबो गाज्रि जालांबाय बिया फैसा लानानै मानो होफिनाखैमोन बेखौ माने बिनो कुइसन जायो आरो जेसेबां गोदोरानो जाया माने बेखौ बयबो कुइसन खालामो जे माने फैसाखौ लानानै मानो होफिनाखैमोन ससियेल मिडियानि गेजेरजों लासिंसिं खालामनो थाखायसो फैसाखौ हरफिनदोंमोन नामा आरो मोनसे गाबखौ मोनसे मोखाङाव बिनि दागि नुनो मोनो जे माने बिनि मेगनाव माने गोसोम जाबोनाय बिनि मेगनावथ' बिदि नङामोन फैसा बिनाय समाव माने बिखौ बुदों नामा होमबा बेखौ प्रकाश नार्जारिनि थिननायाव बुदोंमोन नामा ना बुवाखैबो जानो हायो जेनेबा कुइसन जायो आरो गोसोआव बिनि मेगनावथ' बिनि दागि गैयामोन माने बियो फैसा बिनायनि थाखाय लासिंसिं मोननानै बुदोंमोन नामा पावार थानायनि थाखाय बाहायदों नामा बियो पावारखौ माने बिनि जेबो माबा गैया क्लियारिफिकेसन गैया थेवबो गोसोआव जाखांफैयो बिनि मेगना बिदि नङामोन नालाय बेखौ बुदोंमोन नामा कमेन्टफोराव बायदि बायदि जायो बयबो सानखायो जे फैसाखौ लानानै होआखैमोन बिनायखाय माने दायसो जाबाय माने दानि जुगाव सिखावसो गरम नालाय माने सिखावसो गरम ओरैबायदि फैसाखौ जानानै माने हरफिननो तान खालामो थिग बेबायदिनो बिनि गेजेरावबो बिदि नुजादोंमोन नामा ना माबा मोनसे उसुबिदानि कारनाव हरफ्लाङाखैमोन नामा बेफोरबायदि गोबां बाथ्रा जाखांफैयो आरो जियानो जा दा बिपुला फैसाखौ मोनफिनो होननानै क्लियारिफिकेसन होगो आरो बेखौ बिपुलनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लादो गुबै उद्देश्यआ जाहैबाय आङो थांनाय सुनिबार 2 तारिखखालि प्रकाश इउटुबार आरो बेजों लोगोसे गिता आरो बिरबल होननायनि सायाव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन फेसबुकाव दा बे भिडिअ आपल'डा जाहैबाय माने आंहा माखासे फैसा मोननांगौ दं प्रकाशनाव आरो प्रकाश इउटुबारा फैसा लादोंमोन नालाय बे फैसाखौ आङो रिकभार खालामफिननो थाखाय आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेवहाय आंनि बे मोननांगौखौ रिकभार खालामनो थाखाय माने आङो माखासे खोथा बुंनायाव आङो नैबे बिरबल आरो गितानि पार्सनेल लाइफआवबो हाबनाय जादोंमोन आरोखि दा बेखौनो आं क्लियारिफाइ होनो नागिरनानै नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों जे मालायफोरनि खोनानाय बाथ्राखौ लानानै
आङो गिता आरो बिरबलनि गेजेराव जे माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड होननाय मोनसे सोदोब ओंखारदोंमोन दा बेफोरो माने मोनसे जुस आरोखि बे रागानि खेथ्रआव ओंखारदों बेखौ आं दिनै माने मिडियानि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय जे बे जेबो नङा बे मिसा खोथा आरो आंबो बे खोथाफोरखौ मालायनिफ्राय खोनानानैसो बुंदोंमोन दा आङो बेखौनो क्लियार होनो नागिरदों जे बिरबल आरो गितानि माने सानैनि गेजेराव बेबादि जेबो गोथौ सोमोन्दो गैया आं दिनै माने गोबां मानसिनाव सोंनानै आङो क्लियार लानानै मोनबाय बेबादि नङा दा मानसिफोर रिउमार खालामनायखायसो बे खोथाया ओंखारदों आरोखि आरो बेजों लोगोसे आं दा जायफोरनाखि मानसिफ्रा बिथांमोनखौ बुंदों सानै साथामसो मानसिफ्रा मुं सुदों बिथांमोनखौबो आं बुंगोन जे माने बिथांमोनहा बेबादि नङा आरो फैबाय थानाय समाव बेबादि मुं सोनाया थिग नङा होननानै आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय दा आं बुंदों दिनै मिडियानि थ्रुयै जायफोरनाखि बिथांमोना बिथांमोननि गाज्रि मोनसे भाइराल माने वार्डस बा गाज्रि भिडिअ माने बिसोरखौ भाइराल खालामनाय भिडिअ ओंखारदों होननानै जदे मदे शेयार खालामनाया थिग नङा मानसिफोरखौ माने मोजाङै डिटेल्स खबर लानानै आजिखालिथ' नोङो ससियेल मिडियाफ्राव जायनो हायो बेनि बांसिनानो माने बखिलायनाय जुग आरोखि दा जिनिसफोरखौ बखिलायनो मोन्दों होननानै आननेसेसारि माने शेयार खालामलाबाय थानायाबो थिग नङा बिथांमोनखौ आं खावलायदों गतिके शेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थाथों आरो माखासे भिडिअफोर आपल'ड होनाय दंबा दानथों खारन बिस्राबो फेमिलि दङ न'खर दङ बेनि थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे दिनै प्रकाश इउटुबारजों आंजों माखासे माने थरखा बिथरखौ जादों दा ससियेल मिडियाआव आंबो होदों प्रकाश इउटुबारा आंनिफ्राय डाइरेक्ट फैसा लादों माने गिता आरो बिरबलनि दारैनो फैसाखौ लादोंमोन आंबो थांफादोंमोन दा बिथाङा नङा होन्दोंमोन खिन्थु दिनै प्रुफ जाफैबाय बिथाङा आंनो नै दासो आधा घन्टा एक घन्टानि सिगाङावनो फैसाखौ हरबाय आं 8थानि गेजेरावनो फैसाखौ बिदोंमोन दाखालि ससियेल मिडियाआवबो दा बिथाङा 8था जानायनि सिगांनो आंनो बे आंनि मोननांगौ फैसाखौ बिरबल गितानि थ्रुयै बिथाङा हरबाय दा बेनि थाखाय आं प्रकाश भाइखौबो बुंगोन जे थेंक इउ प्रकाश भाइ नोंथाङा जे बेबायदि बुजिनानै आंनो फैसाखौ हरफिनदों बे बिराद मोजां खोथा आरो बेबायदिनो इयुनाव नोङो मोजां खामानि मावलां नोंनि केरियारखौ बानायनानै ला बेखिनिखौ आं प्रकाशखौ खावलायदों दा बे हिसाबै आङो जोबोद खुसि आरोखि प्रकाशनि सायावबो आंहा गाज्रि मोननाय गैला खारन आंनि माने फेक्टरानो माने जेबो गैया बाहाय खालि मेटारा जाहैबाय माने बै फैसानि थाखायल'मोन नालाय फैसा लानो थाखाय दा फैसाखौ मोनबाय हिसाबै आं प्रकाश फंबायखौ आं जेबो गाज्रि मोननाय गैया बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो प्रकाश फंबाया फैबाय थानाय समाव आंनि सायाव जुदि उल्था बुजिदोंबा बे गावनि खोथा खिन्थु आंहा बावहाय जेबो गाज्रि मोननाय गैला फैसा मोनबाय बास जोब्बाय नङा होमबा फैसानि थाखायसो आं बे माने ससियेल मिडियाआव बे भिडिअखौ आपल'ड होनाय जादोंमोन दिनै दा 6थासो टाइम जाबाय जेनेबा आं फैसाखौ मोनबाय जोबोद खुसि आरोखि दा आङो प्रकाश फंबायखौ बुंहरबाय थेंक इउसै प्रकाश फंबाय आरो बेबायदिनो नोङो समाजनि रायजोनि नों मोजां खामानि मावलां बेखिनिखौ आं खावलायनानै फैजोबबाय